नाहरदो नाहरा हामबायथ' मानसिया एसे हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो फिन खनसेबाव आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय ओमफ्राय आं भिडिअ बानाया बिराद गोबाव जाबायमोन दाना बादुलि जाबाय आं इडिट खालामनो बाग्रा जाबाय ओमफ्राय मबाइलाबो केमेराया एसे गाज्रि जाबाय नालाय ओंखायनो दाना एसे बाग्रा जाबाय आं बायनोबो हाया मबाइल गोदान बायनो हाया आं दानो दुखिया ओमफ्राय आं दिनै आचार बानायनो नागिरदों जलफाय आचार ओमफ्राय होमबाबो फुंनिफ्रायनो एसे भिडिअ होबाय आङो ओमफ्राय नोंथांमोन नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम थ' दा बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ ओमफ्राय आंना मोखाङा मा जादों दाख्लैयो माने आङो निभियानि क्रिम फुनदोंमोन नालाय ओमफ्राय फुनफेरखायामोन आङो ओमफ्राय ओरैबायदि एलार्जि ओंखारबायनानै दासिमबो हामाखै माने एसे एसे ओंखारदोंमोन आं सान्दों पिम्पल्ससो ओंखारदों नामा थरसे थरनै ओंखारनायाव ओमफ्रायो बिदिनो साननै सानथाम फुनबाय फुननानै ओमफ्राय ओरैबायदि ब्रेव ब्रेव ओंखारजोब्बाय नै एलार्जि आयु एकदम मोखांखौनो लानो बोरैबा मोनजोब्बाय आङो नै बिराद गाज्रि ओंखारखाबाय ओरै माने ओरै ओंखारजोबलांबाय आरोना ओमफ्रायो माला हामगोन मिथिला एकदम मोखांखौ साइज मोनथारदों आङो नै गावनो गाव बिराद गाज्रि ओमफ्राय जोंना सासेया जिमाव थांगासिनो मानसिया मटुद्दाय जाबाय ओंखायनो बियो माने 9 days जाबाय ओंखाम जायाखै ओमफ्रायो बियो मा जायो नायदो नोंथांमोना सिखारदो कुकि सिखारदो सिखारसिगोन ना दैजे सिखारदो अलथिया बिराद अलथिया बियो बिराद अलथिया साना फिथा खावलाया दासो एसे हामांदों नोंना कफि गोजा आंना गाइखेर नाहरदो नाहरा हामबायथ' मानसिया एसे थांदो थांदो खारफालांगोन दै दा कुकिया नालाय आरो लिंदोंसो दा दोनफैफिननांगोन र' नोङो आंथ' लाया फै बवा जि खारबोदों खिनो नागिरदों इसोर थांदो थां दुस्थ' बे बिराद थङालै बे कुकिया फैदो थां गेट फांसे थां नोंसोरो थादो फैदो कुकि फै जोंहा न'आव खामानि मावनोसै फै गेट फांसे फै हायाव थांनानै एकदमबारे हा जाना फैजोब्बाय आथिङा कुकि लेथ्रायावनो उन्दुबाय दिनै दुगैनांगौ ना दुगैगोन दिनै दै उन्दुना लाखा लेथ्रायाव नोङो थिगसे गेलेखा लेथ्रायाव दे कुकि हरलाय ओइ कुकि नों हायाव जिरायबाय हो आथिङा नै लेथ्रा जाजोब्बाय नोंनि आथिङा नै दा दुगैगोन ना बेयो जाहैबाय जाहा नार्जारिनि खानाया बेयो माबा गमनि ओमफ्रायो बेखौ मैगंजों संनांगौ आरोना बेस्रा 9 days गाहाम जाबाय ओंखाम जायाखै हामनायनि खोथा दङ ना अमा जायै अभार फुंबाय बियो ओमफ्राय दायो आङो बेखौ सिथा हानानै लानोसै आरोना जलफाया माने बारा देराखै एसे फिसा जलफाया माने बारा मोदोम गैया बेखौ रुनानै आङो सिथा हाना लानोसै आरोना गोजौआव गसं आथिं साबाय आंहा ओंखायनो गाहायाव बोख्लायनानै हास्राबाय आं
सान्दुङाव दसे फोराननोसै ओमफ्राय नै मस्लाखौ आङो सुनानै फोरानदोंमोन रानबाय एबार देनोसै दुन्दिया बेयो बेसर दुन्दिया ओमफ्राय जिरा आंना माने बे केमेराया मा जाना थाखोथाय बिदि गुला नुग्रा जाबाय बानलु गोरान ओमफ्राय बेयाव मस्ला आंनिया आसारा जाबाय ओमफ्रायो दायो बयामाव सोनोसै आङो बयामाबो जा गिदिरथारा बनसो नुवाखै जा टेस्टि जाखाबाय नै आङो बयामसे बानायदोंमोन ना ओमफ्राय बेखौ जायै जायैनो आधा खालामबायानो गोखै बुस्थु बिराद जानो हायो आं जाबाय नै एबार बेखौ सान्दुङाव दसे होनोसैलाय सान्दुङाव होस्रोबाय थानांगौ नङाबा गाज्रि मोनसेया नै नैखौ बेयो बयामसोमोन जायै जायै फोजोब्बाय आं बेखौ ओमफ्राय नै आरो दा मोनसेया आंनाव केमेराया माबा जाबाय मा जाखोथाय मबाइल गोदानबो बायनो हाला ओमफ्राय नै न'नि थालिर दाननानै दोनदों